Hello friends, welcome back to my channel. Asa खालामनो सानना मोजाङैनो दङ. ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ. आंथ' दिनै मार खुसिखा आरो दिनै आंनि स्पेशल बार्थडे माने दिनै आंनि बार्थडे. स' न'आव बिदिनो फिसा पार्टि खालामनो नागिरदों जोङो लोगोफोरल' आरो ओमफ्राय आरो आंनि बार्थडेयावनो आंनो केक बनायगोन. आंनि बार्थडे केक बनायगोनखाय मार स्पेशल आरो आंनि बार्थडेया दिनै खुगायानो हादा जादों. ओमफ्राय दा जों बाजार थांनो नागिरदों, बाजारखौनो खालामथ'वाखै. बाजार थांनो नागिरदों ओमफ्राय नै लोगोफोरा इनि जमा जाना दोङो. से हाय बयबो लाजिजोबो मालाय अनजिमायासो मोजां नुजाखायो. बिदिनोथ' जानांगौ र' नै बयबो खास्राजोब्बाय आरो लोगोफोर दंबावो फैनो ओमफ्राय फैथ'वाखैना इसोर दा आं थांफागोन आरो बाजार खालामनायाव. प्रिया ओमफ्राय नैबे रुबिरा, नैबे समायना, ओमफ्य नैबे अनजिमा, ओमफ्राय नैबे जोंहा मुनाब, ओमफ्य नैबे माइदाम. जों जमा थांगोन आरो जों खैजोन खासे खानै खाथाम खाब्रै खाबा सयजोन आरो खासे दं सफाया. मा सफासो नांसिखागौ इखो खातजोन. ओमफ्राय आरो दायो बार्थडेयाव इनसे बारा फैगोन आरो लोगोफोरखौ लिंजोबगोन. ओमफ्राय स' नोंथांमोना लोंबाय थादों आंनि दिननि स्पेशल बार्थडेखौ. ओमफ्राय आरो हागोन ना हायाबा दा केकखौ बनायनानै ट्राइ खालामनो आरो दा जों थांनो ओंखारबाय थांसै. दय जाला हाय हाय होनबाबो होनाखै. नेख्रेबनाय थादों मालाय. नै सके दासो फैदो. आइ होनदो सका. आं होनबासो होनबाय थायो इसोरो. आं गोजान गारबाय मालाबारो. ओइ दा केकखौ बनावो. जों बनायनांगोन. जागोन जायाबा खेबसे जोंना खालामनानै केकखौ नायनो इयारफन सोनानै बनाय. इयारफन सोनानै बनाय. दिनै सिरियास दिनै आंनि बार्थडे स' हाननो बानायगोन ना बिसोरना बिसोर आरो रोंखायाबो ना बनायनो. आं जानायाव आं लिरबानो जाबाय. बिनै मा जानाय बार्थडे फालिनो जानो होगोन नामा नोंखौ? मोनबाय सिगोन र' मोनबाय नो खा. ना भिडिअ जोबजासिम हाय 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 बाय बाय हाय हाय मिथिया आङो. बाय बाय जरा जरा बाय बाय ना केक बानायनो मा मा बायगोन? बिस्किट इनो ओमफ्राय मिल्क गाइखेर मिल्क बारा बुस्थु बाया मानोना फैसा गैया जोंनाव. दुखिया मानलाय फैसा गैया. जास्ट सिम्पल बनायगोन ना सिम्पल खिन्थु सिम्पल बाबा जों माबा आरो माबा खालामनाय गिदिर खालामनाय एसे नायनाय थैंक यू गाहाम केक बनाने के लिए. बिया माइ माने दिखौ दखानिया बिजिटार मालाय जोंखौ नायलायलायाखै. खम दामिनि बुस्थु बिदिना ओंखायनो जोंखौ फैसा गैयाबा खालामनो. खम दामिनि बुस्थु बिनिखाय जोंखौ केक खालामलायाखै माबायदि हरदोब्रा दखानि इमान गायो दखान थायो भगबान नै आंथ' नै नेयाव गाखोनो नामा होमबा? दखान सियाव बिदिमोन बासा दखाननि ओमफ्राय दखानिया नुलायलाया. बाउन्स टु आरो पास थाखा नाय बाउन्स
Oh, 50 taka di deh. Bounce 50 taka di. Moonba mungkin no? 50 taka nih. Haba janan deh kesam kawin sama istri. Nah, sama sang haba jatang. Ebar ino laini ke ko ino na gara ke masih. Ayo ini lah bermain exercise. Tunggu nama Priti itu sekarang ini. Priti. Ini birthday kayak di sini. Ngena. 130 nuana. 130 oh. Ala tali itu nabi sesatnya. Pisa begian lah, baik pisa kan sad lebih ada. 500 dalam deh, birthday ni, bapak ada kalam deh. हम सब गरीब है मैं भी गरीब हूँ थाली भर के बुट्टू प्लेट में Oh, mom चाहिए mom. Mom. कलर कलर के baik ini कलर कलर ya tero tero 13 Oh, 15 tak? 13 nung ala nagis na kawan tau. Moनसे ल'. दिनै हाथाय नङा माने गाबोनसो सुनिबा थांनो दानो आंनि बार्थडे केन्सेलसो खालामबाय नोङो साला थांगोन दानो नोंसोर आंखौ साला बार्थडे विसबो खालामाखै मा मिथिगो खानायाव हाथाय गेजेरफोराव थाइलानि केकफोरखौ लाना फै पनला जुमजि खालामबाय आङो एरेखा मेरा बार्थडे गिफ्ट निखौ माला बोरमाला होनो हागोन बोलिगोन मा नोङो चल चल इधर चल ए ममोनो गेलामाल दखानाव मोनो न खासेया 1 2 3 खौ मोना ना थेबावबो ओइ मानसिया आखिले मा केमेरा र बुझन केमेरा माने दखानफोराव रायजागोन रायजाने किमान नाम्बार नाय दादा नालिपापर हुने गनि ना आंनो खात गुटा गुटा बेने लाय यार से गोदान गोजाखो मासे जाहैगो बायगो जाने मानसिफोरा रायख गोजासो खनना जानाया होमबा जा नोंसोरो खननानै ए खासे चिप ए काजु बादामखौ होदो खोमा हे दखानिदो रायजागोन नोंसोरो लायलाय मानि जाथारदा सुरिनो जाबाय थादो नायलाय मोन रायखो इसोरो ओइ दमजे ओइ मेलुंगि जा मानसिफोरा थांगोन थाखामसै जि गेम बोरैबा थाबाय थादो मोसोर मासेबो थैयासिना थाबायना चल ना मिलेगा 1 वो यहाँ पर 1 था ना चल यहाँ पर नहीं बिंगरिया बिया माय 1 नासिल ना दादा 1 2 नासिल ना यो सोंलाय यो सोंनाया खेबसे सोंलाय सोरबा सोरबि मानिमोन उसबाव थादो सों हे मानसिफोरा नायना मा जागोन इनोसो लोगोनि बार्थडे माबा हादे खालामना होग्राया आइनि द इदिखौ बायना हामबो हामनाय ओइ इदि बायद खोलाया बानलु बिहरदो सब्जि वगैरह बिहरदो बायखौ बायसै जोङो बिसोरथ' दखानाव बिमबा जाना थायो मानसिफोरा मिनिदो माखोबा सब्जिफोरा दिनै बार्थडेनि थाखायनो फ्रि हर मोनसे मासे खले मा खालामनांगो हरनो मा पासेव थिखा लांगोन मानो लिंनो आंखो दे थिखा लांगोन आं थांगोन मानो लिंनो मा आंखो साला ना हराबा दानमिं नामा एक नम्बर सापादि एक नम्बर माने मोजां साफा हरखानांगौ दय आंखौ मामिया सिखायदो दि सापात होनो बि होननानै एक नम्बर सापात दि होननानै सिखायदो मामिया आंखो 2 नम्बरखौलाय माखो होनो जाब्रु जुब्रु गाननांगौ आयाव गाननांगौ हेलौ फ्रेन्ड आं नोंनि बहुत गोदोर फेनथार मानसिफोरनि चॉकलेट मोनसे रानना होबाय आंनो फैनायनि थु
Ini coklat. Apa ini sih gitu? Ih, hai. Bayi satu. Tuh, ini coklat. Coklat. Ani doang. Janain lah, bang. Thank you bener. Biasanya gitu. Ini di kade. Tahu siapa dan ya, Bang? Ani bisnya le. Bisa. Kayak bezeng, lebih pakai dasnya hati badan. Elah coklat ada, ada. Bala ke